आंखौ निमाहा होदो बिहामजो, नाथाय नोंहा सासेल' फिसाला नङा, नोंहा सानै फिसाला दङ। जावजा फिसालाखौ जोनोम होदोंमोन नोङो। मा? औ बिहामजो। मम, एसेबां गिदिर बाथ्राखौ नोंसोर लाखुमादों आंखौ। गोरबो, बिसोरनो नोंखौ नांखायानोमोननो, आरोथ' ओरैनोबाबो बिसोर नोंखौ अनाथ आश्रमावसो दोनहैनो नागिरखादोंमोन। नों थांनानै था दाथा जेबो नांजाखालामोन बिसोरनो, मानोना बिस्रा फिसाला सासेल' नांखागौमोन नालाय। सोर बिमा बेलाय, जायनि महरखौ आं थैजासे नायनो हास्थायला? आंखौ फानहरलायनो हानाय गोसो सोर बिमा बेलाय? नङाबा नोंनो साननानै नाय, सोर बिमाया गावनि गथ'खौ बेफोरबायदि हरगौमोन गुबुननो? दा नोंखौ अनैखायसो। आइया, माथो फाग्लिया फनखौनो हमासैलै। दा दसे खामानि जोब्बा हरफिनगोन होनखादोंमोन आङो। दायो हरफिनगोन खोमालै मालाय। मानोबा आंबो दाना हाथरखिनो फन हरनो मोजां मोनसैलै। मानो बेखौथ' बुंनो रोंलालै। रायलायनायाथ' सिगांनिफ्राय रायलायखायो, थेवबो दाना बांसिन मोजां मोनग्रा जाबायलै बिनि रावखौनो खोनासंबाय थानो। ओरैनोथ' आंनि बेस्टिखासो, थेवबो थैस' थांस' थागोना जोंहा बेस्टियैनो, मालाबाबो गावस्रायालै। ना माब्लाबा समाव आंनि गोजानसो जालांगोन नामा बियो? मालाय बयफ्रेन्डबो दंखायोना, दंना गैया बेखौथ' बारा कनफार्म नङा आङो। नाथाय अब्लाबो आदाखौ हरबाय आबैया, मारै हरनो हाखो आयै? बिदिबा जोंनि आदाया बहा दं दायो? आरो सोर लांखो आदाखौ? मा मा जायगायाव लांखो आयै? मिथिला आबा, आं दे आंनि फिसालाखौ बहा लोगो मोनबावनांगौ जाखोबा? लोगो मोननांगोन ना आयै, लोगो मोनथारनांगोन। आदाया जोंनि न'आव फैफिननांगोन। बिनिफ्रायथ' जेसेबां फैसा नांगौ जों होनानै लाबोगोन ना आदाखौ। जोंनि आदाखौ मानो हरा जानो दे, दाथ' जों मिथिबायना। मा जाखो थुनथुनि, फैदो ना बैथिं ससे थांबावनि। औ थ' गुड बाय। लोगोआनो लोगोनि सुथुर जालाङो। नोंना आंनि बिराद बिराद मोजां लोगोमोन, नाथाय दिनै थुनथुलिनिफ्राय नोंखौ रावबो बासायनो हायासै। ओम सान्थि, नोंनि आत्माया गोजौआव सोरगोआव जायगा मोनहैथोंसै दे। मानो दुखु जादों बाबु, बिब्दि हामा नङाना? नों दामानि मानो फैथाराखै जोंनाव? माब्लाबा फै दे। आं बेनिफ्राय थांसिगोन आन्थि, साननैसोनि उनाव। अ, होमबाथ' जोंबो नोंखौ जोबोद गोसोखांसिगोन बे साननैसोआवनो। औ आन्थि। आंनि गोमानाय फिसाजों आंखौ खेबसेबाबो लोगो मोनहोदो। दाबा बहा दङ बियो? आरोथ' बेखौ नुब्लानो आं सिनाय मोनखागोनदां आंनि फिसा जेराव। जोंनि दंनाय मानि गासैजोंबो जों जेने थेनेबाबो सुख'फिनजोबगोन, अब्लाबो आंनि फिसालाखौ लाना फैफिनगोन आङो।